बिटिआरनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों सराइकेला गरखा समाजनि शिव मन्दिराव एमसिएलए माधव छेत्रीया 2 लाख रांनि चेक गथायो। बिटिआरनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि धोरोमारि थानसालिफोराव 2 लाख रांनि चेक रानो सालाकाथि ब्लक इउपिपिएलआ। थांनाय सानखालि सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय गासै गं 14 गामिफोरनि धोरोमारि थानसालिफोराव 2 लाख रांनि चेकखौ राननानै होनाय जायो। बेबादिनो सराइकेला गामि गरखा समाजनि शिव मन्दिरावबो 2 लाख रांनि चेकखौ राननानै होयो एमसिएलए माधव छेत्री बिथाङा। चेक राननाय हाबाफारियावनो बाहागो लायो एमसिएलए माधव छेत्री लोगोसे लाइमोन इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि इरागदाव ब्रह्म, सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।